वाइसर चश्मा तुमै जीन्स सूट गानै वाइसर टी-शर्ट वाइसन सुंबै कुछ बागर थुपालिस खुलै थांलासा पैसेंजर माया पुलिस बिस पैसेंजर माने बनानि बुंताबो इशू जानि दो बुमान मना ऑटो रिनाय कायसा बुजिखा ऑटो रिनाय मना कायसा सब बुरि ऑटो चलावनाय नरा जान किसला ऑटो लांगया किसला ऑटो चलावनाय बेलाय बेलाय हामाय बुरि रखाय खायबे दिवा बुरि रख तो बिसि खायमनो बुरि रख बिसि चला रख जदिनो 500 টাকা रिजर्व खायजाखाय बुरि रख 1000 रिजर्व खायमनो बुरि निखाय सब समय पैसेंजर फटके खुंनाय चला रख पैसेंजर मांगला वाइसर चश्मा तुमै जीन्स सूट गानै वाइसर टी-शर्ट वाइसन सुंबै कुछ बागर थुपालिस खुलै थांलासा पैसेंजर माया पुलिस बिस पैसेंजर माने बनानि बुंताबो इशू जानि दो बुमान मना ऑटो रिनाय कायसा बुजिखा ऑटो रिनाय मना कायसा नि कागज पत्र दिदि नि कागज पत्र जतन बायोडाटा दिदि आनो ए नोंबिया जीन्स सूट गाननाय दे जीन्स सूट गाननाय चलारने हाय मिटिं हाय ओ बिनि गेंजे हाय मथुमनाय बुजिखा नोंहा जुताखौ एकदम शू जुता गाननाय दो हा वाइसन थुपालि कसा कमा फुङो बनो पुरिनाय आं दं बोसोन साइथांगा अटो चालनायबो उरानि सिमि बराबर बाजार जरा उरानि सिमि तुलासिबो बाजार जरा उरानि सिमि नमंगाय थांनां दे ए ओ जगह ऑटो उला कान मारते बनाय तुई रग मान करनाय बुझिगा ए न्यूज पेपर मान करनाय बुझतांगो 2026 इलेक्शन मार्केटे 2-3 मास बुझिखा 4टा भोट चुनौती दिदि रखदिन र तिप्रासानि बागै जे खायना नांमनि नरिंनि बागै जे खायना नांमनि त्रिपुरा राज्यनि बाजेटनि अर्धेक राङानि थानि त्रिपुरासा हामग्राय मन्त्रिनि थानि एनि सिमि जे जरा जत किछु खायमनोसै आनि डक्टर त्रिपुरासा रंनि बागै जे खायना नांमनि जतनो खायमनो